नै थारा ओरैनो बारा दाथां बोथाबजालाबायनानै थैबा हौवाफ्रा आंखौसो मा खेबखुबि जेनेबा लाइट जोंबाय थालाय कारेन्ट थार नै बोथाबजोबोन सयथि लामायानो क्रस जाजोब्बायमोन ओरैबायदि गिदिर साब दंफांफोर इउटुबार जानायनि उनाव लाइफआव फार्स्ट टाइम सानथालि हाबा जानो थांनो नागिरदों दिनै मोनाबायबो ओमफ्राय बोथोरा माबायदि गुजोब्बाय दंफां संफां बेनि ट्राफिकखौ बन्द' खालामथ'नि र' देखायगोन आं दा ओरैबायदि बारहुंखा फैदों फाग्लासो गुजोबखादों साला मालर होदों थाव लाबोग्रासो दां नोंमारगौ सयथिबो बेखौ दान थाखा लाखिनो नामा दाननाय ओरैबायदि र' दहायनि ससेखौथ' देखायफिनबावगोन आङो फार्स्टआव इन्ट्र' होनाया ओरैबायदि जाखादों गुजोबखादों मोनफैबायानो जों एक्सुवेलि नैबेयावनो सानथालि हाबा बबेजोंथाय ना सिदा माथो जानानै फैनायफ्रा मानसिफ्रा फाइनालि सफैबाय हाब आं भिडिअ लानायजों माबा फैनायजों लाइन फैनायजों सगुन बाफ्ला वाव अखा हाबायना ओंखायनो बोरैबा मोनफैबाय जोङो मोजां डेक'रेसन खालामबावदोंसो नायनो दे iya ini juga mau sebenarnya deh kenapa masih sembilan gue tuh segera deh nang dia nang wakil dulu nih telepon berapa mau dasar kena ini nuti nafsi binu dah nuti nafi na binu dah ini itu tuh apa nutun nohai oh ini bisa pernah ada oh jangan lagi acha itu nafi dah sigang nufi kanai bra binu ada binu binu ada nak keblar mereka tuh serau malah खेबखुबि जेनेबा लाइट जोंबाय थालाय भिडिअसो लादों बे जि गोथाव जाबाय आं सयथिबो सानथालि हाबा बिराद गोजोनबाय आं जानानै रोफैनि बिहामजो लायनाय मानि बिहामजो लायनाय रोफैनि बिहामजो सिम्बोरगाव रोफैनि बिहामजो लायनायनो सिम्बोरगाव ओमफ्राय आं बाव बेलेग बुस्थु लादों सिम्बोराव होनांगौ दे दा बेखौ बेलेग सानलायगोन मानसिफ्रा डाइरेक्ट बुंखाबाय जिआइटेक मोननाय माइब्रानि गोदाना नैबेनो जोंना आदाखौबो बिदि होनोग्रा मा समाखौथ' जों मिथिया जेनेबा नोंसोर दे गोदान नालाय ना बिदियाव होग्रोना ओरैबायदि मोजां जाबाय आं दिनै वाव मानसिफ्रा गोबां मिसकनसेप्ट सानबाय थायो बेखौहाय नुनानै बाजैखौ आदाबो थाफाबाय थाखायो आंजों ओमफ्राय आदाजों थाफानायावनो जेब्ला आङो फट' लायो बाजैया आपल'ड होयो भिडिअफोर माने थायो बयनाबो माबा मोनसे बोरै माबा मोनसे क्लु दिहुननांगोन दावराव खालामनांगोन जेबो साना कारेन्ट थार नै बोथाबजोबोन सयथिबो थ्रि फेसानो गोलैजोबनानै दङ ओइ मोनसे बुजोबखाबाय खोथा गैया आगै हमलाय मबाइलखौ दसे आं खिथानो ओरै बाराथार ना ओमफ्राय बुजोब्बाय नै ओरैहाय नायलाय लामायानो क्रस जाजोब्बायमोन ओरैबायदि गिदिर साब दंफाङानो गुनानै आंना न'आ प्लास्टार होनाया सेस गुगाजोब्बाय दिनै सिमेन्टबो लस ओमफ्राय मा होनोमोनलाय मिस्ट्रि हाजिराबो लस ओमफ्राय नै थारा ओरैनो बारा दाथां बोथाबजालाबायनानै थैबा हौवाफ्रा आंखौसो होसोगोन ओरैहाय आदाया गारि सलायनो नै सेस फैदो बुजोबखादों थारा आरो खारनो फैला माने सानथालि हाबा जादों ओरैबायदि बेस्ट बानायदों गोजोनबाय आरो मोजां गैया होननायनि हाबा आं खेबसे आयु सयथिबो नै बुजोबनो थारा नायलाय बेनि थारफ्रा थैस मा बार फैखो क'क्राझाराव
साइडसो फैदों दां मालायफोरनि सोरनिजोंबा सोरनिजोंबा फैयाखै दां ओमफ्राय ओइनै आरो बेयावबो फुजोबनानै दं सेस थाव गाखोदो गारियाव